हामबाय जोंनि मीडिया पार्सना 45 कमरपुर विधानसभा केंद्रनि श्रीरामपुर बीसीनि आमचायाव खबजाक दाखुक जोंनि गजेन्द्र देबबर्मा बिनि मियाव कायसा गठन गति थाखा ताम माले दिबरजराव संगत जों जततो इनफरमेशन मानमानि जतिखाय बिनि नगनि कारेनि होइते बिनि नुखुंगो हरनांखा जों फाइनो फैखा जे जायगायाव मुंसाबिन नुखुंनि मानिखरि कनो करिखा साजांनाय पसंद करिखा थुनाय जागा करिखा बिनि दाबु रिजुम कानुथुम करिखा बेलाय खाइलो मानसिजा अवस्था अंखा तो जों दिनै 45 वाइटिएम नि उद्योगे फैलेखा जोंनि लगे दङ डिस्ट्रिक्ट कमिटिनि सेक्रेटारि बबो दङ जों साइतंनाय जोंनि मथानि माध्यमे जों बाहायके बङ सुबा सुरियमान साथे साथे एडिस हाफां थुयबो जों मीडिया थ्रुते कयनाय जे आजागा फैयो जों गरम बाके बिजित फ्लाइरियानि बागै जों अबो साइतंनाय मानखाके जों खाना रं बिसिङनो चिन्तानि कासे इनफरमेशन जे मान बिसिंति कासा दङ जे खानासिनि बिसि आमसायो कासा गरि बर रंनो कासे एनजिओ नि थ्रुते कासे रिकुतुम बांनानि कक दङ अबने बिसिंति जों तेव बांनो इनफरमेशन मरिखा जे चिनि घटना घटि थांमोना जों साहर काब्रनो चिनि आजागा कासा नुखुंगो हर नांगै थाका बिनि मुंसा साजांनाय थुजांनाय रिचुम करिखा अरो सार मानिया ग्रुप नि कासे इनफरमेशन अबन माखा बरक बुखाना बरनि बागै जततुक मानसाक बरनि तंनानि तो दाबु थाइरि खाइमे फंमानो साजांनाय मोटामोटी बरक एकटा व्यवस्था खालामनायनि बागै बरसनो साजाक दङ तो अबनो रुकुनो कयनाय त्रिपुराबासिनि चिन त्रिपुरा सावनो कयनाय सिनि जे श्रीरामपुर बीसीओ चिनि कासा दाखुकनि नक खामानि जागाव चिनि मीडिया माध्यमे जेटा सोशल मीडिया माध्यमे जेटा खबर मानाय तखंखाय हाये किसा सोबा जानानै उंथु तामके इ हांग्राय मुसुमबो बिनि नक नक खामानि जागलो बुइ बेबाग बरक तो हांग्रायनि दं तो साथ दङनो किन्तु बरं नगो इ नक खामानि एकदम समय खामबय बेलाय दुख जनखाय अवस्था का और चिन त्रिपुराबासिनि त्रिपुरा सावनो अबन कयनाय किसा बनो फाइ सोबा फाइनानि उंथु हामबाय रेडी जोंतनि त्रिपुरा मथानि उद्योगे कमलपुर 45 এবং डिस्ट्रिक्ट कमिटिनि तरफ হইতে ब्लक कमिटि এবং डिस्ट्रिक्ट कमिटिनि तरफ হইতে जोंतनि श्रीरामपुर कायसानु खुंगो फाइसो फाइका गजेन्द्र देबबर्मा मिया सारिगो रिवर जराव बिनि न खामै थांगा कारणनि माध्यमे नाङै न खाम थांगा जोंतनि नायना फाइका जों त्रिपुरा मथानि उद्योगे फाइनाय फाइका जे तिनि रक बिनि कायसा डकुमेन्ट करिखा बिनि जे नगो रां पैसा तंमानि आबरबो खाम थांबायका जेरनि डकुमेन्ट करिखा खाम थांबायका तो बिनि बय रगंथ रि जुम जतन खामबायका engkai जों त्रिपुरा मथानि होइते उसनो जों बरनो सानामु जोंगो मीडियानि माध्यमे बो जों जे मानसाक त्रिपुरा मथानि उद्योगे जों बरनो खुंगो जों सुबासु खायनाय एवं जों जा फेसिलिटी तंमानि गभर्नमेंट होइते एडिसि गभर्नमेंट थु एडिसि गभर्नमेंट होइते फनो एवं जोंनि मथानि उद्योगे जों बरनो कयदिनि बिसिङनो बरनि जे चामुं नामुं किता असुबिदा हाय जों बर किसिमिसा जों जेनि चुक्तुइ जोंनि जे चुकमान जतुइ जों बरनो साहाय्य खायनाय मीडिया माध्यमे जों आबो फोकास खायनामु जों हामबाय Oh,